हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मिथिंगा बसुमतारी आंनि आर'नाइ एनजिअ टिउसन नोंथांखौ बरायबाय आंनि नोंथांमोननो खिथागोन कीबोर्ड लेसननि बागै लोगोसे नोंथांमोना लिरै खिथागोन लोगोसेयैनो स्केला माखौ बुङो स्केलखौ नोंथांमोना आं दामना खिथागोन लोगोसे नोंथांमोना फारि फारि माबायदि हमो स्केलखौ नोंथांमोना आं फारि फारि खिथालांगोन लोगोसेनो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा एबा जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान अब्ला नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो लोगोसेनो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटन दं घन्टा बाटन बुथुमना हो लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय अब्ला नोंथांमोना नायनानै लाइक खालामदो अब्ला भिडिअखौ जागायनोसै फैदो। हेलौ लोगोफोर अब्ला नै दिनै नोंथांमोना आं दाख्लै खिथादोंमोन नै दिखौ मारै दामो होनना रिंखांनाया ओरैया बेफोरबायदि दामनायखौ आं नोंथांमोना खिथागोन नै फारि फारि नोंथांमोना अब्ला नायलांदो माबायदि दामो अब्ला नै लोगोफोर नाय नैबे आखाया नैबेयाव बे सि कड जाबाय सि मेजर कड नै लोगोफोर बे सि मेजर कड जाबाय दा नै अब्ला बे सि मेजर कड जाबाय अब्ला नै नोंथांमोना नैबे सि नोंथांमोना नैबे गोमोरले जादों गोमोरले जाबाय मानो होनबा फावथेना मोजां नायाखै अब्ला नै लोगोफोर नाय नोंथांमोना बे सि कडाव हमबाय लोगोसेनो नोंथांमोना नैबे सिनिफ्राय नैबेयाव मोनसे ओमफ्राय नैखौ बारनानै नैबेयाव मोनसे ओमफ्राय नैखौ बारनानै नैबेयाव मोनसे अब्ला मोनथाम जाबाय ओमफ्राय नैबे मोननैखौ बारनानै नैबे सियाव नै लोगोफोर नैबे सिनिफ्राय नैबे सिम आखाया थांनांगोन नै लोगोफोर ओरै नैदि ओरै थांनांगोन आखाया नै ओरै नै बेफोरबायदि नैबेखौ बारनांगौ नै लोगोफोर नै सि बेयाव हमबाय नै सि बेयाव हमबाय लोगो नै नोंथांमोना नै आखाइ फारसे आगदा आखाइजों नैबे आगदा आखाइजों नैयाव मोनसे इयाव मोनसे ओमफ्राय इयाव मोनसे ओमफ्राय नै आसिनो आरो ओरै थांबानो जाबाय आं नोंथांमोना आखिजों दामना खिथादों अब्ला नोंथांमोना नै आगदाजों दामदो आगदाजों दामबा ओरै जासिगोन नै ओरैहाय बेफोरबायदि जागोन लोगोफोर नोंथांमोना नायना ला अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ नै गासिबो कडाव बिदि दामबा नोंथांमोना आं फार्स्टआव सि कड खिथागोन नै बेफोरबायदि जागोन अब्ला नोंथांमोना नै बे सियाव हमबाय बेयावबो बिदिनो ओमफ्राय नोंथांमोना नै आरो नै डि बे डियावबो नोंथांमोना ओरैबो दामनो हागोन नोंथांमोना नै बेफोरबायदि दामनो हागोन नै डि बा डियाव नैबे डि नैजोंनि आखाया नैबे डि बा नैयाव नै डियाव लादोंबा नैयावबो डि जागोन नै डि ओमफ्राय नै इयाव लादोंबा बेबो इ ओमफ्राय नै एफआव लादोंबा नैबेबो एफ बिदि जागोन लोगोफोर नोंथांमोना नायना ला नैबेनिफ्राय नैसिम नैबे नै गिबियावनो दङ लवार अक्टेभाव नै लोगोफोर नाय लवार अक्टेभाव नैबे लवार अक्टेभाव जाबा नैबे मिडिल अक्टेभाव जागोन नैबे मिडिल अक्टेभाव जागोन नैबे मिडिल अक्टेभाव जाबा नैबेयाव हाइ अक्टेभाव जाहैलायसिगोन आरो ओमफ्राय नै लोगोफोर नाय नैबे नै मोनसे सि थांबाय नालाय नैयाव थांबाय अब्ला नोंथांमोना आं खिन्थाबाय अब्ला नोंथांमोना नै बेफोरबायदि दामबा जाबाय नै ओरैबो नोंथांमोना बेफोरबायदि जानो हागोन अब्ला नोंथांमोना खिन्थाबाय माबायदि रिंखांहोनाया नै बेफोरबायदि अब्ला नोंथांमोना बेफोरबायदि दामबानो जाबाय नोंथांमोना खिन्थाबाय नै बेखौ बे बारनानै होनदोंमोन आं नैबे आखिनायाबो बेयाव ग्रोब ओमफ्राय नैबे आगथानिजोंबो नै ओरैजाय नोंथांमोना खिन्थाबाय नैबे आसिया नैबेयाव ओमफ्राय नैबे आसिया सेकेन्ड आसिया नैबेयाव टु आसिया ओमफ्राय थ्रि आसिया नैबेयाव नै मोनसे बारै मोनसे बारबाय ओमफ्राय नै मोनथाम बारबाथाय मोनसे मोननै मोनथाम बे मोनथामा मोनसे बारबाथाय लगे नैबे आसिनिखौ थुनाङा नैबे मोननैखौ गारनानै नैयाव थुयोबानो जाबाय अब्ला नोंथांमोना बुजिबाय अब्ला नोंथांमोना आं माखौ स्केल बुङो अब्ला नोंथांमोना खिन्था
लोगोफोर अब्ला आं दा नोंथांमोननो खिन्थानोसै स्केला माखौ बुङो नोंथांमोना अनेक स्केल होननाय खोनायो स्केला नाथाय मा स्केल नोंथांमोना आं फारि फारि खिथालांगासिनो नोंथांमोना स्केल सोदोबखौ गासैयावबो खोनायो ओरैबायदि स्केलाव हम होननाय खोनायो हारमनियावबो थायो स्केल अब्ला नोंथांमोना हारमनिजों बेजों एखेयानो फ्रामानो अब्ला स्केला माखौ बुङो नोंथांमोना आं खिन्थानोसै नैबे C ना नैबे C निफ्राय नैबे गुफुर मोननै नङा होमबा बे गुफुर मोननै बे मोनथाम बे मोननै मोनथाम बिदि थायो नालाय मोननै मोनथाम गोजा नालाय दाख्लैनो खिथाखाबाय आं नोंथांमोनखौ लवार अक्टेभ हाइ अक्टेभ होनलाबायनाया अब्ला नै नायदो बे C निफ्राय अब्ला बबेसिम C मोनहैगोन नैबे C निफ्राय नैबे C अब्ला बेखौ मोनसे स्केल बुंसिगोन अब्ला गासैयावबो स्केल दं लोगोफोर नैबे D शार्प नैबे D शार्पनिफ्राय नैबे D शार्प अब्ला बिसिम नैनिफ्राय बिसिम बे मोनसे स्केल बिसिमल' जागोन लोगोफोर नैसिम थाङा अब्ला बे स्केल जागोन अब्ला नैयावबो नै बेनिफ्राय नैबेनिफ्राय नैबे मामोन F शार्पनिफ्राय नैबे F शार्पसिम बे मोनसे स्केल लोगोफोर अब्ला नोंथांमोना आं लिरनानै खिथानो फारि फारि जाहाथे नोंथांमोना बुजियो अब्ला नोंथांमोना आं लिरनानै खिथागोन लोगोसेयैनो नैबे जों बे दाख्लै दामनाया सारेगामाया सा बे स्केल जाबाय बे C स्केलनि जासिगोन अब्ला नोंथांमोना आं फारि फारि दामनानै खिथागोन सारेगामा दामनायनि फर्मुलाखौबो माबायदि मोनसे स्केलाव माबायदि सारेगामा दामो अब्ला नोंथांमोननो बेनिबो फर्मुला होगोन आं माबायदि सारेगामा दामो बेनिबो फर्मुला होगोन अब्ला आं फर्मुलाखौ लिरना लानोसै नोंथांमोननो लोगोसेयैनो फारि फारि खिथालांगोन गासिबो स्केलावनो सारेगामा दं अब्ला नोंथांमोना आं लिरना लानोसै अब्ला नै लोगोफोर आं बिदि लिरना लाबाय अब्ला नोंथांमोना आं फारि फारि खिन्थालांगासिनो नै सा रे गा मा फा दा नि सा अब्ला नैयावबो दं नाम्बार होलांदों नाम्बारा माबायदि नाम्बार जायो नोंथांमोना आं नै फारि फारि खिन्थालांगासिनो नै गिबियावनो हमबाय नै सा बे 1 गासै नैबेसिम खैथा दङ नै लोगोफोर नायना ला नैबेनिफ्राय नैबेसिम बे सानिफ्राय नैबे सासिम खैथा दं नै नायना ला गासै 13 अब्ला सानना नायनोसै नोंथांमोना जाहाथे बुजियो अब्ला आं सानना खिन्थानोसै लासै लासैनो नै 1 नैबे 1 2 फारि फारि लोगोफोर गुफुर गोसोम जमा लोगो नांना साननानै गासै 13 जागोन अब्ला नोंथांमोना नायदो नै 1 2 नै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 नै जाय अब्ला लोगोफोर नैबेसिम 13 जाबाय नै गासिखौबो सानजोबबा नैबेसिनिफ्राय बे सिसिम 13 अब्ला नैबेनिफ्रायबो नैबे D शार्पनिफ्राय नैबे D शार्पसिम 13 बिदि हमना ला लोगोफोर नै C निफ्राय C सिम D निफ्राय D सिम F निफ्राय नों अबेनिफ्राय हमदों बेखौ अबेनिसिम नै F आव हमबा F सिम 13 बिदि हमबानो जाबाय लोगोफोर होमबानो शार्ट जागोन बियो अब्ला नै बिनिफ्राय बिसिम शार्ट बिनिफ्राय बिसिम शार्ट गुफुरावबो एखे लोगोफोर नै नाय बे C निफ्राय नैबे C सिम गासै 13टा दं अब्ला नै ओरै सानबानो जाबाय नोंथांमोना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 नै 13 गासिबो 13 C निफ्राय C सिम नोंथाङा मायाव दामनो गोसो अब्ला नोंथांमोना बेफोरबायदि साननानै दामबानो जाबाय अब्ला नोंथांमोना आं नै बेखौ खिन्थानोसै अब्ला नै सा बे फर्मुलासो लोगोफोर बे फर्मुलाखौ गासैयावबो बाहायनो हागोन नोंथांमोना हारमनियाव बाहायनो हागोन जेरावबो बाहायनो हागोन बे फर्मुला गासिबो मिलायजोबगोन लोगोफोर गासिबो स्केलावनो बे सारेगामा नागिरनाय फर्मुला अब्ला नै लोगोफोर नायदो आं बेखौ फारि फारि खिन्थानोसै नैबे सा 1 नैबे 1 दहाय 1 2 3 होनलांनाया लोगोफोर बेनो नै 1 बे गिबियावनो दं 1 आव नै सा ओमफ्राय 2 आव गैया 3 आव मा दं रे अब्ला नै सा रे दाख्लै सारेगामा फोरोंनाया बेनो लोगोफोर अब्ला नोंथांमोना आं दिनै फारि मोजां खिन्थानोसै बे फर्मुला नोंथांमोना बे फर्मुलाखौ बाहायबानो गासिबो स्केलावनो सारेगामा नोंथाङा नागिर दामनो हागोन अब्ला नै लोगोफोर आं नोंथांमोननो फारि फारि खिन्थानोसै नैबेखौ मानो होदों मानो ओरै जमा होदों नैबे मोननैखौ मानो जमा होदों नोंथांमोना आं फारि फारि खिन्थालांगासिनो अब्ला नै लोगोफोर साया मायाव दङ 1 सायाव 1 ओमफ्राय रेया 3 1 2 नैबे 2 खौ गारनानै नैबे 3 नैबेयाव रे जाबाय सा रे ना होमबा दा अबे दि ओमफ्राय लोगोफोर नै नायदो गायाव दङ नै 4 खौ गारनानै 1 2 3 नैबे 4 खौ गारनानै मा दङ नै 4 खौ गारनानै गा नै बेफोरबायदि सा रे गा नैबे 4 खौ गारलांखाबायना नै बेनिखायनो 4 होआखै नै लोगोफोर नैयाव 4 होआखै अब्ला नै गाजों माजों 5 6
5 6 अब्ला नोंथांमोना बुजिबाय 5 6 बेयाव गेप गैया गेजेराव मानो होनबा नै गैया बेयाव नै ओरै जागोन नालाय सा रे गा मा डाइरेक्ट खा नालाय गा मा बेनिखायनो 5 6 गासैयावबो बेफोरबायदिनो लोगोफोर गामायाव गेप गैया नोंथांमोना नैयाव जि कर्डआव दामा मानो गामायाव गेप गैया नैयाव डाइरेक्ट गामा 5 6 जाखागोन बियो बिनि उनाव नै गा मा थांबाय पा दामनो थाखाय नै 7 खौ गारलांबाय गेजेरनि 7 नैबेयाव 7 जायोमोन नालाय नैबेयाव 6 जाबाय नालाय नैयाव 7 जासिगोन बिनि उनाव 8 नै 8 आव पा गा मा पा बिदि दामा होमबा नै पा अब्ला माखौ गारलांखो 6 खौ गारलांबाय एबार दा दामनो थाखाय 9 गैया 10 आवसो बेनिखायनो नैबे गेजेरखौ गारलांबाय नैबेयाव 9 जायोमोन नालाय बेनिखायनो 10 नैबे 10 आव थांबाय अब्ला नि दामनो थाखाय नैबेखौ गारलांसै नैबे 11 खौ गारलांनानै नै डाइरेक्ट नैबेयाव जासिगोन नालाय नैयाव 12 जासिगोन नालाय निसायावबो नै डाइरेक्ट 12 13 निसा अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय अब्ला नै गाजों माजों डाइरेक्टखा गेजेराव गेप थाया बिनि उनाव निजों साजों गेजेराव गेप थाया गासिबोआवनो लोगोफोर नै नोंथांमोना नैयाव दामबाबो नैबे सि नैबे डि आव दामबाबो बेफोरबायदिनो एखे लोगोफोर नाय नैबे फर्मुला गासैयावबो एखे बियो गामा होनाय लोगो लोगोनो गामानि गेजेराव गेप गैया नैयाव गेप गैया ओमफ्राय गामा निसा बिनि गेजेराव गेप गैया अब्ला आं नोंथांमोननो खिन्थाबावनोसै नै बेयाव बे सियाव थांबाय अब्ला नै डियावबो नाय एखे डियावबो लोगोफोर नैबे डियाव खिन्थानोसै आं डियावबो एखे लोगोफोर अब्ला नायदो नोंथांमोना डि स्केलावबो अब्ला नै गिबियावनो दं सा लोगोफोर आं मोनसे खिन्थाबावनो नोंथांमोना जेरावखि थुवा मानो बेनो सा नोंथांमोना नैयाव थुबाबो सा नैयाव थुबाबो सा अब्ला नैबे जानला मानला थुबानो सा जागोन अब्ला नैबे सा बेबो सा मानो जागोन एफ सा रे गा बिदि जालांगोन बे एफनिफ्राय एफसिम लोगोफोर नैबे एफनिफ्राय एफसिम बे गासिबो बे मोनसे स्केलानो गासिबो सा जागोन जेराव थुयो बेयावनो सा लोगोफोर नाय नैयाव थुबाबो नैबेसिम सा अब्ला मानि सा जागोन एफनि सा जागोन गासैयावबो सा अब्ला नोंथांमोना बुजिबाय अब्ला नैनिफ्राय खिन्थानोसै आं लोगोफोर नैबे सा डिनिफ्राय नैबे नोंथांमोना नैबेखौ दामनाय बुजिदों नाथाय नैबेखौ गोनो गोथो जानो हागौ अब्ला नोंथांमोना नैबे गामानि गेजेराव गेप गैया होननायखौ गामा निसा बे मोननैनि गेजेराव गेप गैया होननायखौ नैयाव खिन्थाबावनोसै आं नायदो नैबे डि फार्स्ट थुनाय लोगो लोगोनो सा जाखायो होनदोंमोन आं जेराव थुयो बेयाव सा नैयाव थुबा बेयाव सा बेयाव थुबा बेयाव सा बेयाव थुबा बेयाव सा नाथाय नामा बेलेग गावबागाव सा नैयाव थुबा डिनि जालायसिगोन नैयाव थुबा एफनि जालायसिगोन एफनि सा ओमफ्राय नैयाव जि नैबे नैयाव थुबा जिनि सा अब्ला नोंथांमोना आं खिन्थानोसै नै बेनिफ्राय गिबियावनो दङ सा अब्ला नै मामोन 3 रे दामनो थाखाय 3 2 खौ गारलांनानै नैबेजोंनो एखे फर्मुला बे फर्मुला मोनसेयानो गासिबो मिलायखायो अब्ला नै सा रे मानो होनबा नै 2 खौ गारलांबाय सा रे ओमफ्राय बिनि उनाव 4 खौ गारलांसिगोन नैबे 4 अब्ला नै 4 5 बिनि उनाव बे 3 जाबाय नालाय नैबे 4 जासिगोन अब्ला नैबे 5 अब्ला नै सा रे गा बिदि जासिगोन नै सा रे गा बिदि जासिगोन सा रे गा मानो होनबा नै 2 3 नैबे 2 खौ गारलांबाय बिनि उनाव नैबे बेयाव 3 सहैबाय ओमफ्राय डाइरेक्ट 5 4आवबो थांखो नैबे 4आ नैबे गोजौआव थांबाय नैबे 4 नैबेखौ गारलांनानै बेयाव थांबाय अब्ला सा रे गा जाबाय गामा होननाय लोगो लोगो गामा जाखायोमोन नालाय नै गेजेराव गेप गैया होनदोंमोन आं गामा जाखासिगोन बिदि गामा ओमफ्राय गामा थांबाय बिनि उनाव पा एबार 8 7 खौ गारलांसिगोन नैबे 7 जासिगोन नैबे 7 मोन नालाय बेखौ गारलांनानै नैबेयाव पा अब्ला नै सा रे गा मा पासिम सहैबाय अब्ला दाया माखौ गारलांदों गेजेराव पानि गेजेराव 9 खौ नैबे नैयाव 9 जायोमोन नालाय बे 9 खौ गारलांनानै नैबे लोगो लोगो 10 नैबे 10 आव बिनि उनाव अब्ला मा गारलांगोन दानि उनाव नैबेफोरबायदि खनसे दामना खिथानो सा रे गा मा पा दासिम सहैबाय एबार निसा गेजेराव गेप थाबाय 11 नैबे जायोमोन नैबेखौ गारलांनानै नैबे गेप थाबाय नालाय 11 आव बेनाव 12 13 निसा जासिगोन
दा नि सा बिदि जासिगोन निसा निसायाथ' डाइरेक्टमोन नालाय निसा ओमफ्राय बिनि उनाव दंमोन गामा गामाजों निसाजों गेजेराव गेप गैया नालाय नै डाइरेक्टखा गामा निसा नै गामा निसा गामा निसा डाइरेक्टखा लोगोफोर गासैयावबो एखे गासैयावबो नोंथांमोना जेरावखि दामा माने बिदिनो नै अब्ला बिनि सारेगामाया ओरै जासिगोन अब्ला नोंथांमोना बिदिनो नागिर दामबानो जाबाय नै सा रे गा मा पा दा नि सा अब्ला मानि जाखो बे स्केला दि स्केलाव सारेगामा दामबा बिदि जासिगोन अब्ला नै फर्मुला लोगोफोर नोंथांमोना फर्मुलाखौ गासैयावबो बाहाय दामबानो जाबाय जायफोरानोखि रोङा अब्ला नोंथांमोना बुजिबाय अब्ला नै बेयावबो नै एखे नैबे एफआव दामना खिथानो आं लोगोफोर नैबे एफनिफ्राय एफसिम बे स्केल जासिगोन नालाय अब्ला बे मोनसे स्केल नोंथाङा मोनथिबाय जेनेबा सि स्केल होनना जेनेबा एफ स्केल होनना मोनथिबाय अब्ला बेयाव सारेगामा दामसिगोन नोंथाङा ओरै नायलायदो नै गिबियावनो दं जेराव दामो बेयाव सामोन नालाय फार्स्ट दामजेनबा बे सा जाखागोन नालाय बे सा फार्स्ट दामजेनबा बेयो सा जाखागोन नालाय अब्ला नायदो नै सा ओमफ्राय रे दामनो थाखाय नै लगे रे थांगोन गेजेरनि दुइखौ गारलांबाय सा रे बिनि उनाव गा दामनो थाखाय फरखौ गारलांसिगोन गा बिनि उनाव मा सा रे गा मा नै मा गा मा एखेमोन नालाय गा मा नै गा माया डाइरेक्ट खालामो नालाय गा मा बिनि उनाव फैखागोन नालाय नै 5 6 सा रे गा मा बिनि उनाव फैगोन पा दामनो थाखाय नै 7खौ गारलांनानै 8आव पा बिनि उनाव फैगोन दा नैबे 9खौ गारलांनानै नैबे 10आव दा अब्ला निसा 11आ थांसिगोन नालाय नै 11खौ गारलांनानै निसा जासिगोन अब्ला बे मा जागोन नै सा रे गा मा पा दा नि सा अब्ला नोंथांमोना बुजिबाय नै बे फर्मुला लोगोफोर गासैयाव बाहायनो हागोन बे एखेसोखा नैबे गामा बिदि आं लिरनाय बायदि नोंथांमोनाबो गासैयावबो स्केलाव सारेगामा नागिर दामनो हागोन अब्ला नोंथांमोना आं खिन्थाबाय बे फर्मुला लोगोफोर नोंथांमोना हारमनियाव दामनो होमबाबो हारमनियाव दामनो हागोन नोंथांमोना लोगोफोर हारमनियावबो एखे फर्मुला बेजोंनो नोंथांमोना स्केल नागिर जेनेबा मा स्केलाव दामनो बेफोरखौनो नोंथांमोना नागिर दामनो हागोन नैबे सि स्केलाव दामनो होमबानो नोंथांमोना आं खिन्थाखाबाय डि स्केलाव होमबा दामनानै खिन्थाखाबाय नैबे एफआवबो दामना खिन्थाबाय नोंथांमोना जेरावखि दामा मानो नैबे सि स्केल डि स्केल अब्ला नोंथांमोना स्केलखौ मोनथिबाय नाथाय नैबे सारेगामाखौ हमनो हानाय नङा नोंथांमोना मानो होनबा एफा थुग्रा दं माबायदि जागोन गिबि सोलोंजेननायाव लोगोफोर नोंथांमोना हमनो हानाय नङा अबाव सा जागोन नैबे सा नैयावबो जानो हागौ बेयाव जानांगौ लिरनायाथ' गैया नालाय नोंथांमोना बासिनानैसो दामनांगौ अब्ला नोंथांमोना नैबे फर्मुलाखौ नायनानै दामबानो जागोन अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना फारियैनो लिरना खिन्थाखाबाय नोंथांमोना बुजिखाबाय आं नोंथांमोननो मोजाङै खिन्थाबाय अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय नोंथांमोना आङो सिम्पोल रावजोंनो खिन्थाबाय सिम्पोल बर' रावजोंनो अब्ला नोंथांमोना बुजिबाय नै सारेगामाया स्केल नागिरनानै सारेगामाखौ माबायदि दामो लोगोसेयैनो नोंथांमोना बुजिबाय अब्ला नोंथांमोननो आं खिन्थाबावगोन नै अब्ला नै लोगोफोर आं नोंथांमोननो नैबे गुफुरावबो दामना खिन्थानो जास्ट नोंथांमोना खनसेनो बुजिखानायनि अब्ला नै गुफुरावबो थिग बेफोरबायदिनो फर्मुला बाहायनाय नोंथाङा दामनो हागोन सारेगामाखौ थिग गुफुरावबो अब्ला नायदो नै लोगोफोर गिबियावनो दं नै सा जेराव थुयो बेयाव सा जेराव थुयो बेयाव सा नाथाय नों एयाव थुबा मानि सा जागोन अब्ला नोंथाङा हमनो हागोन नैबे डिनि सा जागोन बियो डिनि फार्स्ट सा अब्ला नैयाव थुबा नैबे मानि जागोन इनि सा जागोन थिग बेफोरबायदिनो जेराव थुयो बेयाव सा नामा नाथाय गुबुन अब्ला नोंथांमोना आं खिन्थानोसै नै गुफुराव नैबे सिनिफ्राय सा रे गा मा पा दा नि सा अब्ला माबायदि दामखो नोंथांमोना फर्मुलाखौ खिन्थानोसै आं अब्ला नै गिबियावनो दङ नैबे सा लोगोफोर नैबे सा जे फार्स्ट थुनाया सामोन नालाय नैबे सा सिनि सा रे अब्ला 1 3 मोन नालाय नै 1 3 2आव बबाव थांखो 2आ नैबे गोजौआव थांबाय नै 1 2 सानामोन होनबा नैबे सा 1 2खौ गारनानै नैबेयाव रे ओमफ्राय बिनि उनाव नै 4खौ गारनानै बेयाव गा माजों एखेमोन नालाय नै गा मा जाखाबाय नै बिदि सा रे गा मा जाखाबाय बिनि उनाव फैगोन पा नैबे पा नैखौ गारनानै नैबेयाव पा
पा नैबे 7खौ गारनानै नैबेयाव 8आव पा अब्ला नै पा जासिगोन अब्ला नै सा रे गा मा पा अब्ला दा दायाव मा गेजेराव माखौ गारो 9 नैबे 9खौ गारनानै बेयाव दा अब्ला नि सा अब्ला नै दा दंमोन नालाय अब्ला 11खौ नै 11आ बेयाव जायोमोन नालाय 11खौ गारनानै दा नैबे दा नङा नि नैबे 11खौ गारनानै बेयाव बिनि उनाव नि सा एखेमोन नालाय निसायाथ' नै आं सिन बोखादों नालाय डाइरेक्ट जाखायोमोन नालाय बियो गारलामोन नालाय नि सा बिनि उनाव नै गामा ओमफ्राय नि सा एखे जाखायो नै अब्ला नै माबायदिमोन सा रे गा मा बिदि जागोन सा रे गा मा पा दा नि सा अब्ला बेफोरबायदि जागोन लोगोफोर नै गुफुरावबो अब्ला नै नोंथांमोना बेयावबो दामबा बेयाव नाथाय ओरै सोलायलांसिगोन अब्ला नै गोजौआवबो थांसिगोन अब्ला नोंथांमोना फर्मुला बाहायनानै दामबा नोंथांमोना गासैबो सारेगामा दामनो रोंखासिगोन अब्ला नोंथांमोना आं नै खिन्थाबाय फर्मुलाखौ नोंथांमोना मोजां नायदोंबा बुजिदों लोगोसे नोंथांमोना मा स्केलाव दामनो सारेगामा डाइरेक्ट नोंथांमोना स्केलखौथ' मिथिखासिगोन ओरैबायदि दामबा नैनिफ्राय हमबा नैबे सिनिफ्राय हमबा नैबे सिसिमबानो बे सि स्केल जायो नाथाय नोंथांमोना सारेगामाखौ अब्ला नैबे फर्मुलाजों बख' दामबा नोंथांमोना गासैयावबो स्केलावनो नोंथांमोना सारेगामा दामनो हाखासिगोन अब्ला नै बेफोरावबो एखे गासिबो एखेसोखा नोंथांमोना दाख्लैनो खिन्थादोंमोन आं गासिबो एखे नोंथाङा एफा बुरजा साननाङा गासिबो एखे नै बेनिफ्राय नैबे नै गुफुर मोननै गोसोम मोनथाम नै गुफुर मोननै गोसोम मोनथाम एखेसोखा नै एफा बुरजाबाबो बे एखे गासिबो नाम नैबे जाबाय मिडेल अक्टेभ हाई अक्टेभ लवार अक्टेभ नोंथांमोननो बेखौ आं दाख्लैनो खिन्थाखाबाय अब्ला नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय स्केला माखौ बुङो आरो स्केलाव सारेगामा नागिरनाय फर्मुलाखौ नोंथांमोना आं दिनै होबाय अब्ला नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय नै स्केला माखौ बुङो अबेनिफ्राय अबेसिम मा स्केल जायो स्केला माखौ बुङो नोंथांमोना आं स्केलनि बागै खिन्थाबाय लोगोसेयैनो स्केलाव सारेगामाखौ माबायदि दामगोन नोंथांमोना आं सारेगामानि फर्मुलाखौ होबाय नै सारेगामा फर्मुला दामनायनि फर्मुलाखौ होबाय नोंथांमोननो अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय स्केलाव सारेगामा नागिरनाया बेफोरबायदि नोंथांमोना मोजां लिरना ला स्क्रिनशट मारनानै लिरना ला लोगोफोर नोंथांमोना जास्ट बुजिनायनि नैयाव गेजेराव दंमोन गेजेराव होलायासै आं नैबेयाव 1 जाबा नैयाव 2 जागौमोन बिनि उनाव 4 नैयाव 4 जागौमोन 5 6 थाखाबाय नालाय नैयाव 7 जागौमोन बिनि उनाव 9 जागौमोन 11 जागौमोन गासै 13 नैबेनिफ्राय नैसिम 13 नोंथांमोना दहायनो सानना खिथाखाबाय गिबियावनो अब्ला नोंथांमोना जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा दिनैसो नायदों अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना हो जाहाथे आं बेफोरबायदि बायदिसिना भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथाङा गिबियावनो नुनो मोनो जायफोरानोखि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखांबाय अब्ला नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय जाहाथे आं मोजां मोनो लोगोसेनो कमेन्ट खालाम माखौबाफोर बुजियाखैबा अब्ला नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिथाबाय स्केलखौ खिथाबाय लोगोसेनो नैबेनि फर्मुला सारेगामा फर्मुला दामनायखौ नोंथांमोना आं दिनै खिथाबाय अब्ला दिनैनि फैसाया एसेनोसै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना थाबैनो लोगो मोनफिनगोन अब्ला बाय